दुलाराय गुदि बाथौ आफादजों दैदेनजानाय जोंहा गुथि खेब संकस खेराइनि दिनै गिबि सान दा लोगोसे जोंहा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिबो दिनैनिफ्रायनो जोंहा बोसोरारि जथुम्माबो जिरायगोन जों बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै खालामदों दा दिनै गिबि सान बे गिबि सानाव जोंहा जों गासैबो बेखेवनाय हाबाफारि दङ गाहाय दरखं बेखेवखांबाय गाहाय आलासिया फैनानै बेनिफ्राय जोङो जामुंसालि बेखेवबाय गाहाय सायनासालि बेखेवबाय बेनिफ्राय आलासि जिरायसालि बेखेवबाय बेनिफ्राय लोगोसे जोंहा थान्दै बादा बेखेवबाय गावबा गाव हाबाफारि लानानै ओमफ्राय दिनै आंनो नैबे खेराइसालिनि जे गाहाय दरखं बेखौ बेखेवनो थाखाय आंनो बिबान होदों आं बेखौबो बेखेवखांबाय आरो हयथ' मोननैसो हाबाफारि दंबावो दा बेखौ फैबाय थानायाव जों बेखौ बेखेवलांबाय थागोन दा गिबि हाबाफारिया बेनो लोगोसे बेलासियाव जोंहा गासै जिल्लानि थान्दैफोर सफैजोबगोन दख्रा ओमफ्राय फैनानै बे दख्रानि ज' जोङो जिरायनानै जों बेलासिनिफ्रायनो जोंहा 4 बाजि ना 4 बाजियाव जोंहा थान्दै मेल दं बिनि सिगां जोंहा जिल्ला आफादनि मोनसे जिरायनाय जथुमगोन जों ओमफ्राय जों हास्थायदों जे हागौब्ला जों बिनि सिगांनो आरसिजोंबो जों खेबसे जिरायबावगोन बेसेबां आवगायदों बेसेबां जाया मा जादों मा थाबावदों बेफोरखौ जों सावरायजोबथुमनानै जों बेखौ दिनै थि खालामजोबगोन आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेथु दिनैनि हाबाफारिया जोङो थिग समावनो जोङो आवगायलांदों होननानै सानना लादों दा हागौब्ला जोङो गाबोननि जे फुंनि हाबाफारि जोंहा जिल्लानि जे थान्दै बे थान्दै मेला गाबोन जिरायबावनांगौ दंमोन हागौब्ला जों गाबोननि भागखौबो जों दिनैनो हरनि 10थासिमब्लाबो जों बेखौ फोजोबनो नाजादों आरो मानोना गाबोनथ' आरो गेवलां मेल नङाब्लाबो फिसा गेवलां मेल सावराय जथुम दङ बे सावराय जथुमाव जोंहा गाहाय आलासिबो दङ जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा सफैगोन बेखौ खाथा होनखाबाय आरो बे सावराय जथुमाव बाहागो लानो थाखायबो जोंहा आलासिफोर लेंहरखानाय दं बिसोरबो थि जाखानाय दङ बिसोरो सफैजोबगोन बिनि अखानायै जोंहा 17 अक्ट'खालि जोंहा गेवलां मेल जागोन आरो बे गेवलां मेलनि आलासिफ्राबो सफैजोबगोन आरो दा बेनो जोंनि हाबाफारिया आरो दिनैनि जोंनि बे खेराइ आं रायजो राजाखौ बेखौनो मेसेज हरनो सानदों जे जोंनि खेराइ खुंनाया जों देग्लायजों बेवहाय गुथि खेब खुंफिनबाय बेनि आगोल जों आवगायनो होनखादों जे 1562 मायथाइयाव जोंनि बर' राजा नरनारायणआ कुचबिहारनि राजा नरनारायणआ बाहाय बे संकस दैमा सेरावनो सिगां बियो खेराइजेनदोंमोन गावखौ सिमाङाव सोबनायनाय बायदि जेब्ला ओरैहाय सानजाथिङै जेब्ला रायजो जै खालामनो आवगायलाङो होमब्ला बेखौ सिमाङाव सोबनायदोंमोन जे नोङो नोंनि बर'नि धोरोम बायदियै बर'नि आसार खान्थि बायदियै नोङो दाउ अमा फारौ बोलि होनानै नोङो बे संकस दैमा सेराव खेराइनांगोन होमब्लासो नोङो रायजो जै खालामनो हागोन दा बे सोबनायनाय बायदि बियो बेवहाय खेराइनानैसो बियो रायजो जै खालामनो ओंखारलांदों दा बेखौ गोसोखांफिननानै जोङो बे जारिमिनखौ बुरखांफिननानै 2016 मायथाइयाव जोङो बेवहाय खेराइफिनो गासै रायजोआ ज' जानानै बे ओनसोलनि रायजो राजा ज' जानानै बेवहाय जों क'क्राझार जिल्लाया बेखौ सिगांखौ खेराइजेनो दा बे खेराइनायनि उनावनो नै देग्लाय जोङो गुथि खेब जोङो खेराइबाय आरो जों हास्थायदों बे थानसालिखौ जों एसे गोजोर गोगोम खालामलांगोन लासै लासैनो जों एफा फेहेरलांदों सिगांथ' जोंहा हाग्रा ओनसोल जों खेराइ खालिल' जोङो बेखौ फिल्ड वास होनना बुङो जों बेखौ माने फोथारखौ फोसाबनायावनो जोंहा 1.5 लाख 2 लाख थाखा थाङोमोन बेनिफ्राय हाग्रा एवस्रांनायावबो जोंहा सम थाङोमोन न'सा न' लुफैयो दानिया जोंहा बेबादि लुनांगौ प्रयजना खमायबाय आरो लासैनो जों मुखुब खालामबाय एसे जोङो बेखौ हागौमानि जों साजायबावगोन दिनै गाहाय दरखंखौबो जों गेटखौ जों मोनबाय बेनिफ्राय आरोबाव फिसा जोंहा न' दंबावो जों बेफोरनो बिनि जौगानाय हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन आरो खेराइया जाहाथे गोजोर थायो दा जोंनि खेराइनाया बे नङा जे जों खालि बुलि बाथौआरियाल' जोंनि मोजांनि थाखाय जों खेराइदों बे नङा रायजो जै खालामनो थाखाय बा जोङो जोंनि मोजांनि थाखाय जों माबा हास्थायनायखौ जोङो सुफुंनो थाखाय जों खेराइदों बे नङा जों गासिबो बर'नि गासैबो जिखि धोरोमाव थाया मानो हिन्दु ख्रिस्टियान जेसेबांखि थाया मानो जों गासै ज' जानानै बे खेराइखौ बयनिबो गाहामनि थाखाय जों बे खेराइखौ खेराइयो लोगोसे जोङो बुहुमनि गासै
सुबुंनि गाहामनि थाखायबो जों गाहाम अनसायनानै जों बे खेराइखौ खेरायो आरो दा आं हास्थायदों बयबो रायजो राजाया बे ओनसोलनि रायजो राजा बयबो बाहागो लानांगौ जिखि धोरोमाव थाया मानो बे जोंनि बर'निनो जों जारिमिन होननानै जों सानना लानांगौ आरो बेखौनो आङो बयनिबो थाखाय आङो बे खौरांखौ आं दैथायहरनो नाजादों। बेहाय आङो गुथि खेब संकस खेराइ गुदि बाथौनि मुङै बेवहाय जे मोनसे जिल्ला आफाद आरो मिरु आफादा आरो बेजों लोगोसे माइनाव आफाद आरो गोबांथार बिदिनो दालाइसा आफाद लोब्बा आफादफ्रा जथायै मोजां मोनसे साननायजों लोगोसे धोरोमखौ फोसावनो दिनै जे गुदि बाथौनि मुङै मोनसे सानथामनि हाबाफारि लानानै मोजां मोनसे बयनिबो खाथि खालानि रायजो राजा आरो गोबांथार धोरोम सिबियारि बाथौ सिबियारि बिथांमोननो जे मोनसे मेसेज होनो नागिरदों दिनैहाय बेहाय 15, 16, 17 सानथामनि हाबाफारि लानानै धोरोमनि मुङै गोबांथार खोथा सावरायनानै धोरोमनि मुङै मानसिफोर मिथियैखौ मिथिहोनो नामै आरो धोरोमनि मुङै बर' जाथिखौ खौसेथियाव लाबोनो धोरोमनि मुङै मानसिफोरखौ सांग्रांथि लाबोनो आरो धोरोमखौ जों बर' हारि हिसाबै सिबिनो बेखौ फालिनो जोङो जाथिनि रैखाथि बे माने धोरोमनि नामैनो गावखौ सिनायथि होनाय मोनसे हाबाफारि मोजांथार लादों। दा दिनैनि 15, 16, 17 दिनै सेथि सान 15 बे फेब्रुवारि दिना दिनै सेथि सान दा गाबोन 16 आरो 17 सानथामनि हाबाफारि दा गाबोनबो मोजां आलासि बिथांमोन फैगोन दैदेनगिरि बिथांमोन फैगोन धोरोमनि मुङैनो गोबांथार बाथ्रा सावरायगोन दिनैहाय बर' जाथिनि बे गुदि बाथौ धोरोमा बबे समनिफ्राय जाबोआ बोरै फालिबोखो आरो दिनैसिम बे धोरोमा बोरैहाय माने मोगथाङाव जाफुंसार जाखो बेफोरनि गोबां बाथ्राफोरखौ दैदेनगिरि बिथांमोनहा मिरु आफादनि बा जिल्ला आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बिबानगिरि बिथांमोना फैनानै सावरायफैगोन मिथियै बाथ्राफोरखौ गोबाङानो मिथिगोन। दा दिनैहाय आङो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै आंखौबो बर' मानसि हिसाबै बर'नि लोब्बा आफाद हिसाबै दिनै जिल्ला गुदि बोराइ बाथौ आफादा बेजों लोगोसे मिरु गुदि बाथौ आफादा आंखौ हांख्रायदों जे मेन मोनसे पेन्डेलखौ मा होनना बुङो बेखौहाय मेन पेन्डेलखौहाय बेखेवनो दा बे बेलायाव बे बुब्लियाव आं फैनानै दिनै आंनि हाबाफारिखौ मावदों। दिनै आं आसा फालिदों जोंनि बे गुदि बाथौ धोरोमजों बर' मानसिफ्रा गाव गावनि धोरोमखौ लाखिनानै फालिनानै बेखौहाय मोजाङै जोङो मानसिफोरनि गेजेरावहाय फालिनायखौ दिन्थिनानै जाहाथे फोथायहैनो हायो आरो फोथायहैनायजों लोगोसे धोरोमाव जाहाथे इन्टारेस्टेड जायो बिथांमोनाबो जाहाथे गुदि बाथौखौहाय आजावनानै लायो बे मोनसे जोंहा सिमांबो दङ। दा ओंखायनो दिनैनि हाबाफारिजों लोगोसे बे सानथामनि गासै हाबाफारिफ्रा बर' हारिनि गोदोनिफ्राय बे जिनिसा खुगा सोलिबोदों बेखौ होननानै बुङो गोदोथ' हयथ' जोंनि बर' हारियावहाय लिरनाय फरायनाय रोंगौसा मानसि गैयामोन दा बे हिसाबै बे जिनिसा खुगा सोलिबोदों आरोखि दा बेखौहाय इंराजियाव होनो हिन्दु माइथल'जि दा बे हिसाबै सोलिबोनानै दिनैहाय मोनसे सम फैबाय मोनसे बुब्लि फैबाय बेखौ जोङो लेखायाव लिरनानै रोखायै बबे जिनिसा बबेहाय मा रोखोमै जों फुजिनायनि हाबाफारिफ्राव बाहायनांगौ बोरै खालामनांगौ दिनैहाय मोनसे खोथा सैथोबाव जे गुदि बोराइ बाथौनि मुङैनो दिनै जे मोनसे एकदमबारे बयबो मिथिलायनाय खेराइ फुजा होनायावहाय खेराइ मोसानायनिफ्रायनो आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायावहाय बागुरुम्बा मोसानायफ्रा फैदों। दिनै बेफोरबायदि गोबांथार मोजां हारिखौहाय सिनायथि होनाय हारिखौहाय बयजोंबो नोजोर बोजानाय बे हाबाफारिफ्रा सिगांथार गुदि खेराइ बाथौनिफ्रायनो सोमजिदों होननानै आङो साननानै लायो। दा ओंखायनो आङो नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौ सोंनायनि फिननाय हिसाबै होबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आङो साबायखर बावबाय।
गोजोन्थों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।